आंथ' नुदों बेयाव सोरबाया फेक एकाउन्ट खुलिनानै आमार दतमा बिपिएफ आरो माबा माबि दङ बिदि गसाइगाव बिपिएफ बे बिथांमोननि पुराना माने गेम बेयाव गोदान जेबो गैया नतुन जेबो गैया। ससियेल मिडियाया मोजां खामानि मोजां उद्देश्यनि थाखाय जानांगौ, किन्तु दिनै ससियेल मिडिया सोरनिबा पलिटिकेल अस्त्र हाथियार हिसाबैसो इउज जागासिनो दङ। आरो बेखायनो समाजारि बिजोङाव माने ससियेल मिडियायाव एनडिएनो भट होनांगौ होननानै जि मोनसे भुवा प्रपागान्डा खालामदों बेखौ रायजोआ रावबो बुजि गैया। आङो इउपिपिएलनि केन्डिडेट ट्रेक्टरनि सावगारियाव बयबो रायजो राजा उदालगुरिनि प्राय 10,000 इउथआ जानजि खाफ्रादों। 10,000 इउथनि जोंनि बिमा बैसो, जोंनि आब', जोंनि बाजै, जोंनि आयं आनै, जोंनि बिनानाव गासैबो दिनै उदालगुरि बिधान सभा समस्तियाव निउ फेस जातिनि खामानि मावनांगौ आरो समाजनि ओनसोलनि खामानि मावनांगौ, गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि खामानि मावनांगौ, बे मोनसे खोथाखौनो लानानै बयबो स्ल'गान होदों। एबाराव उदालगुरि बिधान सभा समस्तियाव ट्रेक्टर आरो एबाराव उदालगुरि बिधान सभा समस्तियाव दिपेन बर', बे खोथायानो गासैबो भुटाननिफ्राय खोलाहा लावदुं शिबपुरसिम, सानजाहा इक्राबारि दैफांकुथि माजुलिनिफ्राय खोलाहा हरिसिंगासिम कबिरालि बेसिम गासैबो सिमायाव इउपिपिएल दोलोनि ट्रेक्टरनि सावगारि आरो दोलोनि केन्डिडेट हिसाबै आंनि मुङा दिपेन बर'नि मुङा प्रसार जादों। जोङो सेनियर दैदेनगिरि बिथांमोननि आशीर्बाद लानानै प्रमद बर' बिथांनि दल, गबिन्द बसुमतारी बिथाङा गोदान जेनेरेसननो लामा हगारनानै होदों आरो बिथाङा दिनै जोंजों थाफानानै बे बिसायख'थिखौ देरहाहोनांगौनि थाखाय गासैबो बिथिंनि खामानिखौ मावदों। बेखायनो बिपिएफ दोलोआ बेबायदि भुवा आरो अपप्रचार खालामनाया गोदान बाथ्रा नङा। आरो भुवा आरो अपप्रचारानो बिथांमोननि मेन टुल। जेसेबां मिसा खोथा बुंनांगौ आरो मिसा खोथा बुंनानै भट लानांगौ, मिसा खोथा बुंनानै भट लाखांनायनि उनाव रायजो राजाखौ जोगारनांगौ आरो 2 लाख थाखाखौ न'खर रानना लानांगौ, 15,000 थाखाखौ न'खर रानना लानांगौ, सोरनिबा मुङाव 2 लाख सोना होनानै 1,90,000 दिहुननानै लानांगौ, सोरनिबा मोनखानाय जाखानाय अरुनदय स्किमखौ दाननानै माने जायनि नामाव दङमोन बिनि नामावनो फैदों। एकाउन्ट नाम्बारखौ सोलायनानै नामखौ सोलायनानै गुबुननो होबाय। बे जाबाय बिपिएफ। आं उदालगुरियाव नायदों, स्किमखौ दा दानना लाबाय, रायजो राजाया खुद्रिबाय, फैसाखौ गावसोरनि मानसिनो होनानै लाबाय। दा रायजो राजाया स्किम दानजानायनि महिला उद्यमितायाव दानजानाय, अरुनदयाव दानजानाय 9,000 अरुनदयनिफ्राय बन्सित जानायनि रागा जोंजोब्बाय। दा गामि गामि फर्म लानानै आरो थांफिनदोंनो जे जों अरुनदयाव लिस्ट खालामफिनगोन। जाय मानसिफ्रा दानदों, जाय मानसिफ्रा गोरिब गुन्द्रानि थाखा फैसाखौ जाख्ल'दों, अन्याय खालामदों, 1250 थाखा जोंनि बिमा बुरिया मोनो, जोंनि आब'आ मोनो, सोरबा जोंनि बृद्ध महिलाया मोनो, सोरबा बिधवा महिलाया मोनो। 1250 थाखाखौ जोंनि सोरबा आयं आनैया मोनो। अन्याय भाबै कौटि थाखानि सायावथ' नोजोर दंखायो, किन्तु 1250 थाखानि सायावबो गोरिब गुन्द्रानि जायफोरनि एकाउन्टआव आसाम सरकारनिसो स्किम, बेथ' बिटिसिनि स्किम नङाना, बे बिपिएफनि स्किम नङा बियो। बे आसाम सरकारनि स्किमखौ दिनै गोरिब गुन्द्रानि फैसाखौ नाम दाननानै कर्तन खालामनानै फैसाखौ जाखांबाय, जाखांनानै आखाइ सुनानै खुगा हुगारनानै दा बै न'खरावनो थांफिनदों बिथांमोननि कर्मिफ्रा जे माने जों अरुनदयाव नाम सोफिनगोन। नोंथांमोना बिथांमोन बायदि मानसिफोरखौ न'निफ्राय होसोहरनायानो बेटार। आरो आं गेरान्टि होदों, इउपिपिएल दला गेरान्टि होदों आरो जोङो गेरान्टि होदों जे अरुनदय जायफोरा दानजादों, जायफोरनि अरुनदयनि नामा सिगाङाव फैयाखै, गोदानै जोङो 7,000 अरुनदय लिस्ट खालामनो थाखाय, गोदानै सेल्फ हेल्प ग्रुप 7,000 गोदानै लिस्ट खालामनो थाखाय जोंनि पार्टिनिफ्राय आरो उदालगुरि बिधान सभा समस्तिखौ प्रतिनिधि खालामनानै
आसाम सरकारनिफ्राय बिख'ना लाबोनाया जोंनि कर्तब्य आरो एमएलए हिसाबैबो आंनि कर्तब्य जागोन पार्टिनि कर्तब्य जागोन बेखिनि खोथाखौ आं स्पष्ट बुंबाय आरो बेबायदि फिसा फिला भुवा प्रसार अपप्रसार प्रपागान्डा जिफोर माने केम्पेइन खालामदों बेफोरो जोंनि डिटारमिनेसन रायजो राजाया जोंनि सायाव जि आत्मबिश्वास बेखौ मालाबाबो फेलें खालामनो हाया रायजो राजाया बुजिदों सासे मानसियानो 20 बोसोर एमएलए जागोन सासे मानसियानो 10 बोसोर खेबनै खेबनै मन्त्रि जागोन सासे मानसिया डिपुटि चिफ जाबाय एमसिएलए दारायनानै बे मानसि आरो एमएलए जाफिनगोन बिथाङा डिपुटि चिफआवनो थानांगौ होननानै रायजो राजानि मोनसे केम्पेइन सोलिगासिनो दङ रिवन दैमारिया डिपुटि चिफआवनो था जोङो बिथांनो भट होबाय बिथाङा डिपुटि चिफनि दायित्व मोनबाय मानो एसां लुभिया जानांगौ होननानै बुंदों मानो एसां लब क्षमतानि थाखाय मानो बारम्बार माने मोनसे मोनखांबा आरो मोनसे लुबैयो मोनसे मोनखांबा आरो मोनसे लुबैयो गुबुननो जोङो लामा हगारनो मानो हाया दा बेखायनो रायजो राजानि मतामतआ बेनो एन्टायार उदालगुरि समस्तियाव जाय जेखि हिसाब निकास खालाया मानो सोरखौबा हमनानै फैसा होना बायखांदों जोंनि पार्टियाव फैनाय मानसिफोरखौ हमै 20,000 50,000 2 लाख होनानै बायदों जायफोरा बायजादों जायफोरा बिक्रि थांदों आं बिथांमोनखौ बुंनो नागिरो नोंथांमोननि भबिष्यत नोंथांमोननि जिबननि दामा मात्र 50,000 10,000 5,000 2 लाखल' नामा नोंथांमोना जिबनाव साख्रि मावनो हानाय क्षमता दङ नोंथांमोना जिउआव गोबां गिदिर गिदिर खामानि मावनो हानाय क्षमता दङ किन्तु इलेक्शननि बोथोराव मानो बायखांजानांगौ बे बिराद दुखुनांथाव आरो बेखायनो एन्टायार उदालगुरिया दिनै इउपिपिएल एन्टायार उदालगुरिया दिनै ट्रेक्टर प्रमद बर'नि दैदेननाय नमिनेटेड केन्डिडेट दिपेन बर'नि फेभाराव एन्टायार उदालगुरिया दङ आङो साफ्रोमबो रायजो राजाखौ खावलायगोन जाति जनगोष्ठीखौ खावलायगोन उदालगुरियाव एबाराव नो एक्सकिउस जेनजि 10,000 जेनजिया समस्ति परिबर्तन खालामगोन समस्तिनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज जोंहा नार्सिं कलेज पलिटेकनिक इउनिभार्सिटिनि थाखाय जों बयबो भट होगोन रायजो राजानि अरुनदय दानजानायनि बिद्र'आव रायजो राजानि अरुनदय दानजानायनि माने रिभेन्सखौ एबाराव लानानै बिपिएफ दोलोखौ फेजेननानै इउपिपिएल दोलोनि बिजाथिखौ देरहासार होगोन बे खाथां आरो बेखायनो आं बुंबाय जे बयबो जोंनि जायफोरा संग्रामि दैदेनगिरिफोर दंमोन भलन्टियार फर्सनियानो जा बारग' एबसुनि दैदेनगिरियानो जा आथिखालनि एबसुनि मावथि बिबानगिरिफ्रानो जा जोंहा एक्स एनडिबि माने आरडि ग्रुप माने पि माने ग्रुप जोंहा गबिन्द दा दैदेननाय धीरेन ग्रुपआनो जा जोंहा एस ग्रुपआनो जा दा एक्स बिएलटि जायफोरा दङ दिनै बिथांमोननि दुखु दाहा बेदनाफोरखौ जों बुजियो संग्रामि सुबुं हिसाबै आरो एनएलएफबिनियानो जा बयबो इउनाइटेडलि बुंदों जे संग्रामि दैदेनगिरि मावथि जोङो बयबो इउनाइटेड आरो बेनि इउनिटियानो बेनो जे एबाराव जातीय धाराजों जातीय चेतनाजों जातीय सार्थनि थाखाय 25 बोसोर खामानि मावनाय सुबुंखौ बयबो अनसायनानै जों देरहाहोनांगौ बे खोथाखौ बयबो बुंदों कारन बिएलटिनोबो 2005 आव बर' रायजो राजाया सुबिदा होदों बिटिआरबासि रायजो राजाया सुबिदा होदों एनडिएफबिनोबो 2020 आव सन्मान होनानै मर्यादा होनानै देरहाहोदों अब्ला इउपिपिएलनि केन्डिडेट ट्रेक्टरनि सावगारियाव जाय केन्डिडेट जादों दिपेन बर'खौ मानो जोङो समर्थन खालामनो हाया बिथाङा 25 बोसोर जातिनि थाखाय ओनसोलनि थाखाय आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावबाय बे खोथाया दिनै इसिङाव बायजोआव सोलिगासिनो दङ फिसा बिला बेबायदि प्रपागान्डा एनडिएआव भट होनांगौ ओरैयाव भट होनांगौ जेसेबां प्रत्याबान फैथों जेसेबां प्रपागान्डा फैथों बेफोर प्रपागान्डाया जोंनि खाथियाव जेबो फेरलेबसेबो बिलाइ दायसेबो मावहोनो हाया सोमावहोनो हाया आं रायजो राजाखौ आपिल खालामबाय इउनाइटेड था खौसे था बयबो इउपिपिएलनि बिजाथि ट्रेक्टराव 9 एप्रिलाव भट हो